हाग्रामाया 14 नं चिरांदुवाराव फैयोब्ला खोब मोजां। आं बिथांनो ओंखाम लावखार जानो थाखाय हेफाजाब होगोन। बिथाङा हाग्रामा फैबाथ' आं केम्पेइनखौनो खालामा 14 नं चिरांदुवाराव। आं चेलेन्ज खालामो बिथांखौ वेलकाम खालामो फैथों। आं केम्पेइनबो खालामा हाग्रामानि बेरेखायै 14 नं चिरांदुवाराव। आं बिथांनि समस्थियाव फैनानै आंनि मेसेजखौ जुदि आंनि अनजालिखौ जुदि मानगोदै शिव प्रमद बर' बिथां जोंनि हाइकमान्डआ टिकेट होयोब्ला अनजालिनि जानासै आं बेवहाय केम्पेइन खालामफैगोन। आं फ्रिलि 14 नं चिरांदुवाराव बिथांखौ केम्पेइन खालामनांगोन। उइदाउट केम्पेइन हाग्रामाखौ 14 नं चिरांदुवाराव जों फेजेनगोन। हाग्रामाखौ टाइगार होनदों, टाइगार इज बेक होननानै BPFनि जा मोखां बिजाबफ्राव दिनै नुनो मोनदों। आं नोंथांमोननि मिडियाजों बर'नि मोनसे खाना फोथायनाय सल'नि बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। निश्चय नोंथांमोना खोनाबाय, जारौ मोसा होननाय। हाग्रामाखौ जारौ मोसाजों रिजायनो हायो। जारौ मोसाया ओरैबायदि, हमनानै ला आं नोंथांखौ मानिबा थाखाय दुखु मोनदों, नोंथांनि धन सम्पतिनि सायाव आंहा हिंसानाय फैदों, बा सोरनिबा जौगानायनि सायाव हिंसानाय फैदों। बेखौ धंस खालामनो थाखाय, बै मानसिखौ धंस खालामनो थाखाय माने मोसा जानानै मानसिया जारौ मोसा जानानै बै मानसिखौ नस्थ' खालामनो थांनाय। बिनिफ्राय फैफिननानै जेब्ला न'खरनि मानसिया बिनो गामसा बा दखना सिरि गारदेरना होयो, बे मानसि महर लाफिनो। हाग्रामानि केरेक्टारा जारौ मोसा बायदि। BPFआ टाइगार इज बेक होननानै जा बाथ्रा बुंदों, बे बाथ्राया 100% रोखा। जारौ मोसा इज बेक। जारौ मोसानि गुबै थांखियानो जादों माने हिंसाखुरिया, असान्थि नागिरग्रा, मालायनि मोजांखौ लुबैयै, बेखौनो जोङो बर'आवहाय जारौ मोसा होननानै बुङो। BPFनि सापर्टारबो जिहेतु BPF सरकार फैफिनगोन मिजिं लानानै दासान्दि बेबायदि बाथ्रा बुंबाय थादों, जायनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ टाइगार इज बेक होननानै बुंदों। दा बिथांनि जिथु सिमां बा थांखि बेयो जाफुंगोन होननानै बुंदों। आं बुंबा एसे हाग्रामानि दोलोआ माने खेबखेब खाखाब रायखोमासो गारो। बे फाग्लाया बुंनो नाङालै होननानै बुंनो नागिरो। आं दाखालिनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावखाबाय, हाइकमान्डआ जुदि सापर्ट खालामोब्ला हाग्रामानि थाखायथ' जोंना रति महारतिनिथ' गोनांथि गैखालिया जे आंनि बिसि अनजालि बिसियानो देबेरगावआव दिनै हाग्रामाखौ फेजेननो हानाय अबस्थायाव फैबाय। बेवहाय जोंना मानब गेदेर प्रमद बर', मानब गेदेर लरेन्स इस्लारि, सोरबा मानब गेदेर UG ब्रह्म, बिथांमोना हाग्रामानि एगेन्सै इलेक्सन गेलेनायनि गोनांथियानो गैया। मानो होनोब्ला आं बेखायनो जारौ मोसा होननानै बुंदों। जारौ मोसाया जेब्ला बिनस्थ' खालामनानै गावनि न'आव फैफिनगोन, बै आइजो माहारिया माबा न'खरनि मोनसे बुस्थु, गामसा बा दखना बा माबा मोनसे बुस्थु होदेरोब्ला बियो मानसि अबस्था लानाय बायदि हाग्रामानि अबस्थाया। गतिके दिनैनि दिनाव हाग्रामाया सरकार दानायनि मोनसे साखाथियावनो फैनो हागोन, बेथ' असम्भबखा। हाग्रामानि रति महारतिया बावैसोनो UPPL दोलोआवहाय फैनो जइन जानो थांगासिनो दङ। आं बेखौ नैबे इलेक्सनजों सोमोन्दो लायाखै। मानोना बेखौ लानाय लोगो लोगोनो बिथांमोना गाबोननो मा होनगोन, बै मानसिनि न'खराव थांनानै बेखौ उपद्रब खालामहैगोन, बायदिसिना बुंगोन। आरो बुङोब्ला जोंजों फैनो नागिरनाय माखासे लिडारफ्रा हयथ' मरेलि डाउन जानो हागौ। बेनि थाखाय आमोखाया फैगोन थामोखाया फैगोन होननानै बुंनो नागिराखै। क'क्राझारनिफ्राय 2 लिडारा बावैसोनो UPPL दोलोआव जइन जानो थांगासिनो दङ। नोंथांमोननि मिडिया साननैसो नेथ' फेरेंगानि बुंनाय बाथ्राया सैथो नंगौना नङा बिनि फोरमानखौ मोनगोन। हाग्रामाया जेसेबांखि होनाथों, थांनाय बिसायख'थिफोराव थाखा फैसानि गेजेरजों BJPजोंबो फ्रि एलायन्स खालामदोंमोन, फ्रि पल एलायन्स, कंग्रेसजोंबो फ्रि पल एलायन्स खालामदोंमोन। आरो दिनै GSPजों फ्रि पल एलायन्स खालामनाया गेदेर खोन्था नङा। बर' हारिखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय हाग्रामाया
गावनो बर'खौ जोनोम होदोंमोन आरो दिल्लीयाव बर'फोरखौ हरनानै बर'फोरनि सापर्टजोंनो बिटिसिआव असान्ति सृष्टिखौ कन्टिनिउसन खालामनो थाखाय बियो राज सासनाव जिरायबाय थानो नागिरदोंमोन आरो 17 बोसोरखौ बिथाङा जिरायबोनो हादोंमोन। दिनै खिन्थु समाजा बुजिबाय हाग्रामानि जा खैसार बे खैसाराव रावबो बर' हारिया दिनै सापर्ट खालामनो नागिरा। नोंथांमोना मिथिगौ अनजालि दैमारिया गावनि BPFनि नेहाथारिमोन। बे अनजालि दैमारिखौ दिनै मोनसे पलिटिकेल पार्टि दाहोनानै जोंनि बर' हारिखौ फोजोबस्रांनानै बर'जों खौसे जानानै बर'खौ सृष्टि खालामफिननानै बर'खौ दिनै फोजोबस्रांनो नागिरफिनदों। बेथ' जोंनियाव जल जल पट पट सान बायदि सोरां बेयो रोखाखा। बेखौ बुंफिननांगौ होननानै आं सानो।